मला हाबसै नै नैबे मलाव बाव हाबाखै आरोना। सुन्दुरिया हाबबाय थायोमोन गोदोहाय नैबे मलाव। सुन्दुरियानो शपिं खालामफैबाय। माबा साबि गांबा लाखोथाय। अ नै दुर्गा फुजानि बिराद भिर जादों दिनै गुवाहाटिया लोगोफोर। सुन्दुरिया मा मा गस्ला लायो दिनै लानोसै। नै माबा गस्ला लायो सुन्दुरिया। लोगोफोर, दिनैहाय शपिं लांफैदों आरोना। गस्लाया नै रानाखै आंना, बेखौसो गानबोयो आङो। ओमफ्राय दा बिराद भिर गुवाहाटिया दिनै, बिराद मानसिफोर जादों आरोना। एसे गोबाव खालामगोन दिनै, मोनायाबा थाङा आरोना। नोगोद ड्रेस लागोन दिनै, गाबोन नालाय फुजाया, ओंखायनो। फोथायनायखौनो मोनाखै लोगोफोर। माबा दुर्गा फुजायाव गानो आरोना एसे मोजां मोजां। ओइथिंसो मोजां दंदां, बिसिनि मोजाङानो गैया माथो। मालायानो जा मोजां मोजां लायो, लादो लानोबा। लोगोफोर, सनाया बेखौ लाजेनबाय आरोना। फुजानि अफार मोनदों, फुजानि नै बेखौ लाबाय सुन्दुरिया, फुजायाव गानलाबायनो। लोगोफोर, जा मोजां मोजां दंफैना, गांसे लादो फुजायाव गानो। है, बे जेकेटखौलाय मानो नांगौ दानलाय? लंपेन्टआ मोजां मोजांथार नै। अखौ लायो? जा मोजां मोजां। जेन्सखौ लादो, जेन्सखौ। आयौ, दा गोजौआव थांसैलाय लोगोफोर। नैबे सनाखौ लाबाय। सनाया मोननै मोनो आरोना, मोनसे बायबा मोननै मोनो। ओमफ्राय दा गोजौआव थांसै। आंनाथ' गस्ला बायनांगौ, जुथा बायनांगौ, लंपेन्ट टंपेन्ट बिराद दंबावो आरो। दा गोजौआव फैबाय नै, गोजौआव। आं दा आंनि फैबाय। एबारहाय हौवाफोरनि। होद, आखाइ साद गोलाव नङाबा लाजायालै, गोजाङो। आं लाया बिदिखौ, आं बे मोजां नङा। दाम खम बेथ'। मोजाङानो गैयालै बाव माथो गस्लाया, आं बायोलै। बेयाव हाबनानै। 900सो। लोगोफोर, नै मल बानायखांलायबाय नैबावहाय। आयु, दा बेलेग मलाव लायसै, बाव मोजां गैया मलानो। बेलेगाव लायसै। नै गुवाहाटि टाउना नै। थांसै जों दा, बाव लाला, बेलेगाव थांसैलाय। मोना मोना एकदमबारे गारिखौबो दोनबाय आरोना। शपिं खालामनोसै, ओमफ्राय शपिं खालामहैसै आरो बैयाव थांनांगौ माबानाव शपिं। ओरैबायदि गोजौआवसो नै लोगोफोर जोंना शपिं खालामगोना। गारिखौबो दोनफैबाय। ओरैनो अखाबो हानारबाय, बैयाव दोनहैबाय गारिखौ, ओमफ्राय सिङाव थांसै दा। मा बेसेबां लागोन? आयौ, नालाय बिदि बाथरुम लाखाबाय आरो बेखौ लाबाय। नै जुथा लानोसैलै, जायखिजाया जुथा मोनसे लानोसै। आं लाखागोन जुथा। नै लोगोफोर, लाहां लायबाय नै सुन्दुरिया। आंहाबो जुथा लाबोनांगौसो नै। आयौ, जुथाया बेखौ, जुथाखौ लाजोबनांगौ आरोना। बेग लानो ओइ, बिदिखौ दाला, फुजायाव आलायग्राखौसो लानांगौ। गोजौआव थांसै लोगोफोर। दिनै फुजानि बिराद मानसि जादों आरोना। ओरै थांसै गोजौआव। आयौ।